बेफोरनि सायाव जितु एनआइनि केस बेयो सेन्ट्रेलनिफ्राय स्टेटआव फैगासिनो दं। दुलाराय बर' फरायसा आफादा जिहेतु एकर्ड सिगनेटरि आरो बारग' एनडिबि बिथांमोनाबो एकर्डआव साइन खालामदोंमोन। दा बिथांमोना वेलफेयार एस'सिएसन दानानै लादों। बिटिआर सरकाराव आसामाव एकर्ड सिगनेटरिफ्रा दिनै राजनितिक भाबै खामानि मावनानै दङ। दा जोंनि एबसुनि जि दाबि बारग' एनडिबि बिथांमोननि दाबि आरो खावलायनाय बिटिआर सरकार आसाम सरकार आरो भारत सरकारजों रायज्लायनानै मोनसे प्लेनिं आरो पलिसिनि गेजेरजों जि एनआइनि केस सेन्ट्रेल लेभेलाव थानायनि उनाव जिहेतु बेयो मोनसे नेसनेल लेभेलनि इनभेस्टिगेसन एजेन्सि बिथांमोना जेब्लाबो गावसोरनि रुल्स गावसोरनि गाइडलाइन मथे खामानि मावो। दा जोंनि खोथाया जाहैबाय जे बे मोनसे जातीय आन्दलनमोन, बे मोनसे पलिटिकेल राइट्सनि थाखाय मुभमेन्टमोन आरो बे मुभमेन्टनि जिहेतु एग्रिमेन्ट जाबाय, जिहेतु एकर्ड जाबाय, पिस मोनसे एस्टाब्लिशमेन्ट खालामनाय जाबाय। बेयाव कुनु आर्मसनि सिटुएसन बा थासारिबो गैलिया। दा बेखायनो कुनु कारनाव एनआइए केस जाबसिननाय आरो एनआइनि आधाराव जेलाव दोननायनि कुनु खोथा गैया। बे बाथ्राखौ जोङो जुक्ति होबोदोंमोन आरो जुक्ति होनाय दाबिनाय बायदियै भारत सरकारा एनआइएनि जेसेबां केस दंमोन माने दिल्लीयाव नेसनेल लेभेलाव बे केसखौ स्टेट गभर्नमेन्टनो समजायनानै होनायनि थाखाय थांखि लादों आरो स्टेटनो हेन्डअभार खालामनाय लोगो लोगो आसाम सरकारा बा आसामनि जि माने हम एन्ड पलिटिकेल डिपार्टमेन्ट दङ बिथांमोना जोंजों सावरायगोन आरो जोंनि दाबिया बेनो जे एनआइनि केसखौ ड्रप खालामनांगौ, उइथड्र खालामनांगौ आरो एनआइनि केसनि आधाराव जायफोरा जेलाव दङ बिथांमोनखौ लांदां अख्राङाव लाबोनांगौ। दा बे जोंनि दाबि बायदिनो बे हाबाफारिया सोलिगासिनो दङ। अफिसियेलि जोङो खोब खम समनि गेजेराव एनआइनि केसा स्टेटआव फैफिननायनि नटिस बा अर्डारखौ जोङो मोनगोन होननानै जोंहा फोथायनाय दं। गोजोन्थों।